কিছুৱে UPPLক যোৱাবাৰো সমৰ্থন দিছে এইবাৰো সমৰ্থন দিছে जोंखौ गाज्रि बुङा मानो जाय जोंखौ दाय होआ मानो गिबियाव खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ खोनानानै एसेबाबो हमदांनो हाखाबाय जानांगौ। दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदानि फोरमायथिनाय माखासे बाथ्राफोर आरो बै माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रो। जों लुबैयाखै जे आसाम एकर्ड बायदि आसु आरो एजिपिनि गेजेराव जि मोनसे डिफारेन्स फैनायनि उनाव आसाम एकर्डआ दिनै एजिपिआ मोननै टार्म सरकार सालायसेयावबो 40 बोसोर गोलैनानै थाबाय बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै आरो जों लुबैदों जों खालामनाय एकर्डआ 100% खम समनि गेजेराव मावफुंजानांगौ। जों आथिङाव दानना लानो नागिराखै जोङो 100% बड'लेण्डनि बर' रायजो राजानि जातीय सेन्टिमेन्ट आन्दलननि बिनिमयाव 5000 शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जि BSc BTC BTR सुक्ति जाबाय बे BTR सान्ति सुक्तिनि दफाफोरखौ 100% जोङो मावफुंनायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो रायजो राजाखौ एकर्डनि फेभाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि फेभाराव आरो एकर्डखौ 100% मावफुंनायनि इन्टारेस्टआव रायजो राजाफ्रा गोसोनि बिबेकखौ संदाननानै भट होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उनावहाय BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै गेदेर स्ल'गान होनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव गामि गामि हाबनानै भट बिनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय 5 बोसोर कमप्लिट जालांबाय मानगोनां फर्म बर' बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननाया। बे थांनाय 5 बोसोराव मानगोनां फर्म बर' बिथांमोना BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय मोनबैसे दफाफोरखौ दिनैयो मावफुंनानै लाबोनो हाखो आरो फैयै दिनैनि बे समाव फिन जों मा खोनानो मोन्दों मा नुनो मोन्दों जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै फिन खेबसेबाव UPPL पार्टिखौ सापर्ट होबावनांगौनि माखासे बाथ्राखौ जों दिनैयो नुनो मोन्दों। अब्ला दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो। जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालि जथुम्माया बै दतमायाव जादोंमोन बेवहाय गाहाय आलासि महरै भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा नुजाथिफैदोंमोन आरो बे 57थि बोसोरसालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि गेजेरजों भारत हादरनि नखर मन्त्रिया बुंलांदोंमोन जे BTR एग्रिमेन्टनि दफाफोरा 82% मावफुंजाबाय आरो फैयै दिल्लीयाव जेब्ला बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंफुंलायबाय बे बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजोंबो BTR एग्रिमेन्टनि दफाफोरा गासै 96% मावफुंजाबाय होननानै बुंबाय आरो बेफोरबायदि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै लाजिनाय मोनदिया बिसोरनाव लाजिनाय गैया। बे बाथ्राखौ खोनानानै बिसोरो आखाइसो खब्बाय। दिनै लाजिगोन ना लाजिदिया फिन आरोबाव माबोरैहाय BTR एग्रिमेन्ट दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै खेबसेबाव मेगन मिसिबनानै सापर्ट होबावनायनि बाथ्रा दिनै रायजो राजाखौ एसेबां जाम्बा जाम्बि खालामलांनो नाजाबाय नामा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय मोननैसो दफाफोरा जों बर' माहारिनि थाखायनो खैफोदनि लामाखौ लाबोगोन आरो स्पेसियेलि जेराव NDP ब्रादार्समोनखौ लानानैसो बे BTR एग्रिमेन्टखौ खालामनाय जादों जेब्ला बे मानगोनां NDP ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौनो दिनै मोननै बाहागोआव राननानै लाबोनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै 9.4 क्लजनि गेजेरजों हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव लाजिनांगौ। दिनैयो मानगोनां NDP ब्रादार्समोनखौ लानानै जाय BTR एग्रिमेन्टखौ खालामदों बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां NDP ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफ्रा दायफ्रा गासैबो उइथड्रल जानानै फैजोबनांगौमोन गासैबो जोबस्रांजोबनांगौमोन नाथाय जोङो मोननै बाहागोआव दिनैयो हाइनियास आरो नन हाइनियास खालामनानै लाना फैनायखौ जों दिनै नुनो मोनबाय। दिनै मानगोनां फर्म बर' बिथांमोन बायदिया सेल्फि साख'नि जाबायदि लिडार दिनैयो NDP ब्रादार्समोननि सायाव एसेबां अननाय दंमोनब्ला बर' हारिनि सायाव दिनै एसेबां अननाय दंमोनब्ला जाय NDP हानजाया दिनै जों बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थांखियै आरो जों बर' माहारिनि थाखाय
सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखि गावबा गावनि जिउखौ दिनै बर' माहारिनि थाखाय दान होनानै हाग्रा बंग्रा आखायाव आइजें लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांबाय थादोंमोन आरो बै एनडिबि ब्रादार्समोनखौनो दिनै BTR बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों हालाय हाफाय खालामनाय माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोन्दों। खेबबेसे थगायनानै गावबा गावनि बे पलिटिकेल राज गादिखौ मोनबाय थानो सानदों? जेबो गैया। 2009 निफ्राय मानगोनां फ्रम बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोननो हादोंमोन आरो फैयै फैयै 10 बोसोरनि गेजेराव बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam दिनै महर मोनहोबाय आरो बे प्रमद बर' बिथाङानो दिनै UPPL पार्टीनि दिनै माखासे पलिटिकेल स्ट्रेंथफोरखौ माखासे पलिटिकेल लामाफोरखौ दिनै फोजोबस्रांनायनि माखासे षड़यन्त्र खालामबोबाय थानाय माखासे नुथायखौबो जों दिनै नुनो मोन्दों। जाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनिखौल' मिथियो आरो बे प्रमद बर' बिथाङा मालाबाबो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जों बर' माहारिनि थाखाय जेबो मावनो हाया। प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायदों थिग बेफोरबायदिनो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियारखौ जोङो डिस्ट्रय खालामनांगौ। प्रमद बर' बिथांखौ जों बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोङो रावबो सापर्ट होनाङा, रावबो इम्पर्टेन्ट होनाङा। दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिम दिनै मानगोनां दिपेन बर' बिथाङा फिन खेबसेबाव BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै माखासे गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दों। दिनै BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियैनो थांनाय मोनसे समाव BJPनि ना दिलीप सयकिया, जाय दिलीप सयकियानि जानानै दरं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनसे हेलिकप्टाराव गाखोनानैनो बर' फिसाफोरखौ भट थुनानै देरहासार हरनो थाखाय खावलायदोंमोन। बे दिलीप सयकिया बिथाङा मोनबेसे BTRनि दफाफोरखौ दिनै मावफुंनानै होनो हाखो? मानगोनां दिपेन बर' बिथां मोनबैसे? आरो बे नोंसोरनि सापर्टआव देरहालांनाय बे दिलीप सयकिया बिथाङानो जों जाय हायाव थानानै जोंनि राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनायखौ जोङो फोथांनानै लाखिबोदों आरो अरायसम फोथांलांनो थाखाय जों दिनैसिमबो नांथाब नाजा जों गावबा गावनि जिउखौ दैदेनगासिनो दङ बर' माहारिनि बर' फिसाफ्रा। बे बर' माहारिया जिउ खुंनानै थाग्रा बे हाखौनो आसि थुनानै बे दिलीप सयकिया बिथाङा बाथ्रा बुंबाय। बेनि सायाव दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सावगारिखौ मुसुखा खालामनानै मानो सावनो हादिया? बिनि एगेन्स्टआव मानगोनां दिपेन बर' बिथांमोना मानो दिनै गोख्रों रावजों दिनै सोंखारनो हादिया? बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? दिनै बर' माहारियारि आफादफोरनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा माहारियारि आफादनि माखासे बेसेनखौ गावबा गावनि पार्सनेल लाइफ स्टाइलनि थाखाय आन्दोआव बाहायबोनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बे बिथिंखौ लानानै बे नोजोरथिखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोख्रों नोजोरथिजों दा समाव नोजोर होगासिनो दङ। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। थांनाय समाव BTR एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै जा मोनसे स्ल'गानजों बर' फिसाफोरनि भटखौ बिनानै हैबाय, दिनैनि बे समावथ' 30, 20, 40, 50% BTR एग्रिमेन्टनि दफाफ्रा मावफुंजानांगौमोन। नाथाय दिनै मानो गोदानै आरोबाव मा BTR एग्रिमेन्ट दफाफोरखौ मावफुंनो थांखि मा गोदान बाथ्राबाव बेलाय? रायजो राजाफोरखौ बर' फिसाफोरखौ जाम्बानिफ्राय जाम्बासिन खालामनानै माने सोबख'जोबलांनायनि मोनसे गाज्रि षड़यन्त्रखौ माने जाफुंसार खालामनायाव दिनैसिमबो नांथाबनायखौ नागारनो रोंला नामा? साग्रिद जा बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोर, साग्रिद जा, सैथोजों सैथो गसंथानो थाखाय साग्रिद जा आरो नंखायखौ जोङो अराय समनि थाखाय जोगार हरनो थाखायबो रेडि जानानै था। आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव सासे गोख्रों पलिटिशियाननि गोनांथि दङ आरो गोख्रों पलिटिशियान होननानै बुङोब्ला जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बादै रावबो गैया। मिथिबाय? बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ दिनै सालायलांबाय।
लोरबां आखुनि लोरबां गोसोनि लुबैसुला आखुनि थाखायनो दिनैयो स्टेट गभर्नमेन्टनि सिङाव थानानै गावनि 5 बोसोर पलिटिकेल केरियारखौ दिनै गादब जानानै दिनैयो सालायजा होजालांबाय बेसे लासिखिनि बाथ्रा बिटिसिनि गेजेरजों लाबोखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ स्टेटनि आन्डाराव दिनै हरफिनबाय आरो बे हरफिननायनि दान बान्था महरै जानो हागौ मानगोनां फ्रम बर' बिथांमोना बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव माखासे पलिटिकेल सिट पावारफोरखौ मोनदों बेनि अनगा जेबो नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जों साग्रिद जानांगोन जों बयबो स्ट्रं थानानै गोख्रों थानानै जों फोसाबलांनांगोन बेखायनो बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माने गुनजेट आखुनि लुबैसुला आखुनि गाज्रि गोसोनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङ जों बे गासैखौबो जोगारजोबनांगोन गोसोआव लाखि गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि